बी बयस नोंलाय मा दिनैलाय खनसेबो देरहानोनो रोंथाराखैब्रा सयखौनो बुनोनो रोंथारला माथो दहायनिफ्राय आंनो खनले देरहागासिनो दिनैलाय मा जाखोब्रा नोंलाय दोद साला एल'ग्रा गावहा गुथिखौ बांद्राय एल' सोलायहरबाय थायो ओंखायनोसो नोङो देरहाबाय थायो आंना सय गुथियानो ओंखारथारा गावहा बांद्राय एल'नानै बुबाय थायो नालाय ओंखायनो गावना जाखांबाय थायो ओंखायनो आङो खनसेबो देरहानोनो रोंथाराखैलै दिनै एल'ग्रा हाब एल'ग्रा आदामोन आरो बि बयस आं नेनोसो बालायलांबायलै आं गेलेनो लुगैथारबाय आं दहायनिफ्रायनो गेलेनो बुंबाय आंखौ दासिमबो लाफाथाराखै आङो गेलेनो लुगैबायमोनलै एल'ग्रा आदा होद साला मेहेर नोंलाय मालानिफ्राय गेलेनो रोंखोनायब्रा होद रोङालै नोङो दानो थांजाजोबगोनसो नोंलाय मालानिफ्राय गेलेनाय जों माथो नोंखौ गेलेनायखौ नुफेरथाराब्रा मेहेर भाई हाबाब एल'ग्रा नोंथां आंखौ गेलेनो रोङासो सानबाय नामाब्रा नोंलाय बेबायदि खना थाखोमानानै गेलेग्राखौ सोर गेलेयो नैबे फान्थायासो गेलेयो बेलाय लांदाङाव गेलेग्रा गथ'फोर खेला गेलेग्रासो बेखौलाय मा जों देन्जारखौनो गेलेबावोसो नों गेलेयो बै खना थाखोमानानै गेलेग्राखौ नों गेलेफेरबाय एल'ग्रा होद साला मेहेर बेबायदि खना थानायखौ आं गियोलै साला मालाबा खानानै लांजाबा साला ओरैनोबा बेबायदियावनो बदनाम थांगासिनो आरो नों खनानि बाथ्रा गाज्रिखौसो रायलायगासिनो साला सुवाद मेहेर आदसा एल'ग्रा आदा बे मेहेरा गाज्रि खोथा बुङाखैथ' बै सिख्लाफोरनिथिं लाङाखैथ' बे खोथाखौ बे खना माने मा बुजिदों होनबा बुजियासै नोङो एल'ग्रा बे खख्र' खाख्राफोरखौनो बुंदोंलै बियो मेहेरा बे नोंनि साननाय बायदि बुङाखैथ' बे मेहेरा